Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो आं गिबियावनो थेंक इउ सो माच होनो लोगोफोर फाइनालि गुगल एक्सेन्स सफैबाय आंनिया सानथामानो जाबाय आरोना सफैनाया ओमफ्राय आं दिनैसो भिडिअ बानायदों आरोना नोंथांमोननि सापर्ट आरो अननायावसो आं दिनै गुगल एक्सेन्सखौ मोननो हादों आरोना बेखायनो गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ सो माच होनो आं खेबसेबाव आरोना लोगोफोर नोंथांमोन बयखौबो जाय बिथांमोना आंखौ सापर्ट खालामदों आरो नोंथांमोना प्लिज अननानै जायफोरा आंनि चेनेलाव गोदान प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनांगोन आं चेनेलखौ एकबार भिडिअखौ गुगल एक्सेन्स मोननो थाखाय आं बहुत खस्थ' खालामनांदों आरोना लोगोफोर खस्थ' खालामनांदों माने बहुत माने बेनि सिगाङावनो बहुत मोननैसोल' भिडिअ होनानै आं गुगल एक्सेन्सखौ मोनाखै आरोना बेनि सिगाङावनो आंनिया बहुत भिडिअ दङमोन आरोना ओमफ्राय बहुत बुस्थु बायदों आं भिडिअ खालामनो थाखायनो आरो मा होनगोन लोगोफोर आरो बे चेनेला माने आंनिया जानाय भिडिअसोमोन आरोना जानाय भिडिअ खालामनायसोमोन आरोना मुकबां भिडिअमोन आरोना आंनिया बहुत भिडिअ दङ आरोना आई थिंक 50तानि बारासो भिडिअ खालामनाय दंमोन आरोना आं किसुमानखौ डिलिट खालामबाय किसुमानखौ प्राइभेट खालामबाय बिदिनो भिउ थांनाय दङ 130 हिसाब बिदिनो के भिउ थांनायबो दंमोन आरोना जानाय भिडिअ खिन्थु जाबाय थानो हाया आरो आं जाबाय थानो बायो आरोना आं जानाय भिडिअ ओमफ्राय इडिट खालामनो गोनां जायो हाया आरो जानो ओमफ्राय लोगोफोर मा बुस्थु बायदोंमोन आं गासै दिल्लीयाव दंजोबो आरोना रिं लाइटआनो मोननै स्टेन्ड बेकग्राउन्डनि जि माइक बायदिसिना आरोना लोगोफोर बायदिसिना बायदों आरोना भिडिअ खालामनो थाखाय आंनो मबाइल गोदान बायदोंमोन आं फार्स्ट स्टार्टिंआव आरो भिडिअ खालामनो थाखाय ओरैबायदि मबाइल नांगौ लकडाउनाव आरोना ओरैबायदि मबाइल नांगोन बाब्राबदों आरो बे समाव ओरैबायदि आङो बुस्थुफोरखौ ओमफ्राय गावबो नांगौ मबाइलखौ अनलाइनावबो अफलाइनमोन आरोना लकडाउन टाइमाव मबाइलखौ मोनाखैमोन अनलाइनाव ओमफ्राय रिं लाइटफोरखौबो नांथारगोन आरो जि जर जबस्थि बिना लादों आङो ओमफ्राय मोननै आरो रिं लाइटआ ओमफ्राय आरो स्टेन्ड माइक बायदिसिना आरोना बेनि थाखायसो आङो दिनै गुगल एक्सेन्सखौ मोनबाय आरोना बे जानाय भिडिअ टाइमावनो आंनिया 4000 वाच टाइम जालांदों ओमफ्राय मनिटाइज जालांजोबदों आरोना ओमफ्राय आङो भिडिअखौ बानायखायाखैना बोसोरसे नामासो द्रप दोनखादों आरोना बानायखायाखै ओमफ्राय दाख्लै बावसो आङो इसोरनो भिडिअ इउटुब नामखौ सोलायनानै इउटुब बिदिनो ब्लग खालामनो साननानै ब्लग ओरै बानायबाय दिनै फाइनालि गुगल एक्सेस मोनबाय नोंथांमोननि अननायाव आरो सापर्टआव आरोना थेंक इउ स' माच होनो आं नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच एगेन गासैखौबो आरो रोजा आरो बहुत खुसि आं दिनै ओरैबायदि खुसि आरोना लोगोफोर मानोना फोरमायनो नोंथांमोननो आङो जेबो राव गैया आरो नोंथांमोनखौ थेंक इउ स' माच होनोबा आङो किसिमबा रोजा राव गैला आरोना लोगोफोर बिदिनो सापर्ट खालामलांबाय था आंखौ अननानै लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामो आरोना लोगोफोर बेखिनियानोसै लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआ लोगोफोर बांद्राय गोलाव खालामबाय थालिया आं नोंथांमोनजों सेयार खालामबाय आङो चेनेल हांसोफोराबो गाबसोबाय आरोना आदार नागिरबाय खोमा ओमफ्राय लाइटफोराबो आं हामा जाजोबदोंसो आरोना ओमफ्राय आङो खिरखि दा खुलिना लादों ओमफ्राय मोनाबायबो आरोना आंनिया सानथाम जाबाय आरोना बे गुगल एक्सेन्स सफैनाया ओमफ्राय आं भिडिअ बानायाखैमोन आरोना जा बादों आरोना भिडिअ बानायजासिनो आङो एकदबारे दिनैसो बानायदों आंनि सिमा फिसाखौ अरदों खोमालै आं थांनोसै लोगोफोर आंनि सिमा फिसाया गाबदों आरोना अरदों खोमा सिमा गोदोरफ्रा अरनो नागिरदोंबा थांनोसै लोगोफोर आयौ आं सिमा दाखलैसो अरनानै आरो बिजिनो लाना फैदों आङो लोगोफोर बेनियानो गुगल एक्सेन्सआ थेंक इउ स' माच आङो बांद्राय भिडिअ गोलाव खालामबाय थालिया आरोना लोगोफोर लोगोफोर गुगल एक्सेन्सआ उल्टासो नुदों नामा आं मिथिया लोगोफोर गरमबो मोन्दों आरोना आङो दसे फैनानै लाइनबा दङ ना गैया लोगोफोर आंनिया बिदिनो बहुद फैसा थांदों आरोना बुस्थु बायनानै खिन्थु आं इउटुबनिफ्राय दिनैसिमबो दा फैसा मोनथ'वाखै आरोना फैसा मोननाय जाथ'वाखै आरोना बहुद थांदों आरोना नोंथांमोननो मालाबा खिन्थागोन आं बेसेबां थांदों मा बुस्थु बायनायाव आरो आङो जेब्ला दिल्लीयाव थांगोन अब्ला देखायगोन नोंथांमोननो मा बुस्थु बायना दोनदों ओमफ्राय जियाथ' जा न'आवसो थाहैबाय आइलानियाव जि आरो रिं लाइट मोनसे हरदों सिस्टारनो बेयाव दङ आरो नोंथांमोननो मालाबा देखायगोन आङो मा जि ब्लेक जि आरोना बेकग्राउन्डनि जेब्ला जानाय भिडिअ आङो जानाय भिडिअ उनथिं ब्लेक होबा जेनेबा मोजां जायो आरोना मोजां फकास जायो आरो केमेराया ओमफ्राय
जानाय भिडिअ आंनिया मुकबां भिडिअ जेनेबा हाफमोन आरो बिनिफ्रायमोन आरोना फुल पेज नङामोन आरोना ओमफ्राय जानाय भिडिअखौ बांद्राय बिदि बानायनो हादिया आरोना आं न'आव फैनानै बानायासै ओमफ्राय लोगोफोर आरो आंनियाथ' न'आव रिं लाइटआ 4000 लादोंमोन आरोना आंनिया ओमफ्राय दाम लादोंमोन रिं लाइट स्टेन्ड एक्सट्रा बायनांदों रिं लाइटनि स्टेन्ड ओमफ्राय जि दोननाय बेकग्राउन्डनि जि दोननायनि स्टेन्ड ओमफ्राय माबा माबि बायदिसिना स्टेन्ड आरोना मबाइल स्टेन्डआनो 2-3 जादों आरोना बायनाय आंनिया ओरैबायदि बुरजा जादों आरोना दिनैसो 2-3 इयार्स जासिगोन इउटुब खुलिनाय आङो दिनैसो खिन्थु गुगोल एडसेन्सखौ मोनबाय आरोना बेसेबां खस्थ' खालामनांदों नोंथांमोना सानना नायबा बेसेबां फैसा थांखो आंनिया बेसेबां बुस्थु बायनानै आङो दिनै गुगोल एडसेन्स मोननो हादों लोगोफोर फिनथिसेबाव लास्ट आं भिडिअखौ बेखौनो दोनसै थेंक इउ स' माच एगेन बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन आङो भिडिअ थांबा देखायगोन आं नोंथांमोननो बुस्थुफोरखौ